Hello लोगोफोर गुड मर्निं आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जासिहरबाय माबा भिडिअ बानायैया बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय फैसा औ आजाया लेखा फरायनो नागिरदों बिमाया ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों दालि रुना दोनबाय ओमफ्राय आलु हागासिनोमोन आरो ओमफ्रायो गावनि गोसोबानो लेखा फरायनो होनो ओमफ्राय गोसो गैयाबानो गेलेयोसो पर्दाया फैबाय थायो पर्दाया दे कलम मेजिक कलम फैसाया दोनदो फैसाया मेथाइ जानांगौ दाहाय औ नो माखौ लिरनो नाम्बार बियो नाम्बार बियो एल्फाबेट बियो मेथ्स बियो ड्रयिं नैबे बेखौ लिरनो नोङो अ बोरो एल्फाबेट बियो ए बि बियो नाम्बार दे बेखौ लिरलाय वाव दे लिरलाय बाबा बिनिफ्राय लिरदो बिनिफ्राय भेरि गुड जाहांबायथ' दे बिलाय आखाइ खबनो ए हाबाय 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 दे एसे एसे गाहायाव हमनांगौ दे आखाया एसे गाहायाव हमलाय बाबा दे भेरि गुड हाबाय हाबाय जाबाय जाबाय बाबा जाबाय जाबाय दा दे मोजां बेखौ एसे गाहायाव लिर हमबासो जायो दा जाबायना दासो एसे फार्स्ट टाइम लिरहांनाय नालाय लोगोफोर ओमफ्राय बारा समान जाजोबाखै रोंगोन ना बाबा लासै रोंलांगोन दा दासो लिरहांनाय नालाय बोसोरथाम मास मोनसे जाबाय आजाया जोंना 3 year 1 month जाबाय जाबाय 1 खौ लिरलाय 0 खौ हाबाय 1 खौ लिर आखाइ खबनो ए हाबाय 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 दे नों लिरदोलाय 1 आयौ थांफ्लांबाय दे दा गोमोरगोन नै लोगोफोर बियो बिदि बियो लिरलानाय जादोंना ओमफ्राय बेबो खहे खथे जालाबायदों बियो दा हारसिंनो बिदिनो प्लेन माबा जेबो लिरै बायदि बिदि जाफिनगोन आरो मोजांनो गोमोरजोबगोन मेजिक बुक नालाय आरो बेबो मेजिक पेन एन्ड मेजिक बुक बियो दा हारसिंनो गोमोर लांफिनजोबगोन बे ओरै लिरग्लिला जोबबाबो जेबो नङा आरोना लोगोफोर हारसिंनो गोमोर लांफिनजोबो दे दे हाबाय दे लिरदो गोलैजोब्बाय लेखा लिरनायानो खेलायनायसो बांसिन दे आजाना नै अखाबो हागासिनो लोगोफोर नै बार गुसु अखा हाथारदों बारुसु माया बिला बाबानिसो आंनिसोथ' हाथाया सेवजोब्बाय नोंना हाथाया नायलाय लोगोफोर बेना लेखा फरायनाया जाथ'लायबाय नै 2 0 1 ल' लिरदों 2 लिरहांनायावनो गैला बालायबाय नै मबाइलसो नायलायबाय दसेल'खा ओरै संगासिनो आलु भाजा दालिखौ कुकाराव रुना दोनदोंमोन दायो होखानोसै
A few minutes later. आलुआ मोनखांबाय बाहायनो दालि संसै आं बानलु बाथोन जानो दालि जहल आलु भाजा बानलु बाथोन जोंहा दिनै मिरामिस आजाया मेगि जानो बिलायबाय नै मोनखांबायानो गुदुं आरो हरलिक्स मेगिजों हरलिक्स बे गुदुं दे लोंथ'नाङा बेखौ गुदुं दासो मोनखांदों ओंखाम संबावनांगौ जोंहा नों हारसिं जाबाय थादो बाबा दे आं ओंखाम संनोसै गोलैगोन दे मोसाबाय मेगि मोनजासेखाय लेखाबो फराया दसेल' फरायो नोङो आंनि भिडिअआ एसेबांसो लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बाय बाय